सासेब्लाबो आंनि सायाव फोथायनाय दं। एতিয়াও যদি মোক গালি নাপাৰিলেহেঁতেন CM ৰিলিফ ফাণ্ডত 100 কোটি জমা নহ'লহেঁতেন। साख्रि गाराबानो बर' लिडार जानो हाया। गावनि सरखारि साख्रिखौ नागाराबानो रायजो राजाया गनाया। হি MLA হোক, হি পঞ্চায়তৰ কোনোবা প্ৰেচিডেণ্টে হওক, MP হওক বা কোনোবা CA হওক, প্ৰাইম মিনিষ্টাৰে হওক, তেখেতৰ কাম কৰাবিলাক এনালাইচিছ কৰা, ডিছকাশ্যন কৰা আৰু ক্ৰিটিচিজিম কৰা, সেইটো আমাৰ এটা পাৰ্ট হয়। গতিকে सोर फोथायगोन गावनि अनगा रावखौबो दा फोथाय। समाजनि खामानि मावनो थाखाय, बर' हारिनि सोबख'जानाय नासयजानायखौ उदां खालामनो थाखाय गावनि थाखानाय सरखारि साख्रिखौ नागाराबानो बर' हारिनि गेजेराव लिडार जानो थाखाय साख्रि गारनांनाय, समाजनि खामानि मावनो थाखाय गिबि बर' हारिनि गेजेराव गावनि थाखानाय सरखारि साख्रिखौ नागारनानै बर' लिडार जानो गोनां जानाया बेसेबां गनायथाव। गावनि बिमा बिफानि मिजिं, गावनि न'खरनि अनलायनायखौ नागारनानै गासैबो फैमाल। এই যিসকলে মোক গালি পাৰিলে তেওঁলোকক মই 2 হাত জোৰ কৰি নমস্কাৰ, ধন্যবাদ, কৃতজ্ঞতা জনাইছো যে আপোনালোকৰ কাৰণে এনেকে মানে নৈৰ পানী পৰা দি টকা সোমাইছে। এই মাত্ৰ মোক খবৰ দিলে আৰু এজনে 3 কোটি টকা পঠাই দিছে গুজৰাটৰ পৰা। মোক গালি নাপাৰিলেতো এই টকাবোৰ নাহিলেহেঁতেন। নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই এটা আঁচনি ডিক্লেয়াৰ কৰিছে আৰু ৰাহুল গান্ধীয়ে আন এটা আঁচনি ডিক্লেয়াৰ কৰিছে। সেই আঁচনিক লৈ পেলাই তেখেতসকলে ফৰেন পলিচিক লৈ পেলাই ডিবেট কৰিছে, নেশ্যনেল ছিকিউৰিটিক লৈ পেলাই তেখেতসকলে ডিবেট কৰিছে। কিন্তু এই নেতাবিলাকৰ হাতত কি আঁচনি আছে? কোনো আঁচনি নাই, কোনো ইছ্যু নাই। সেইকাৰণে बे गथ'आ बोरैबाफोर आथिङाव आर्टिफिसियेल अन्नानै सोरबाफोर आर्टिफिसियेल आर्थिं जुदि होनो हायोबा निश्चय बियो गावनि जिउ खांनायाव गोरलैसिन जागोन। आरो दासो बियो 10-11 बोसोरसोल' जादों बियो। भिडिअनि फुटेजाव नुखाबाय, जोबोद दुखुनांथावना आरो बाख्नायथावना। जाय बर' दैदेनगिरिफ्रा दुखुथिया न'खराव थांनानै साइकेल हैदों, खबर लानो थांदों। जोंनि बर' हारिनि गेजेराव लेंग्रा लेंग्रि मेगन खाना बेसेबां दं? जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोर आथिं आखाइ लेंग्रा लेंग्रि, सोरबा मेगन नुयै, बै बिथांमोनखौ हेफाजाब मदद होनो थाखाय बारा थाखा नाङा। नाथाय सोरबा बर' लिडारनि, सोरबा MLA, MCLA, सोरबा मन्थ्रिनि जाथि खुरमा, गथ' गथाय गावनि बार्थडे लाख लाख थाखा गारनानै बार्थडे खुङो, गावनि गथ' गथायनि बार्थडे खुङो, सोरबा जाथि खुरमानि हाबा खुङो लाख लाख थाखा हेफाजाब मदद होनानै। नाथाय जोंनि हारिनि गेजेराव सोरबाया गुलि नांजानाय, सोरबाया आर्मि पुलिसजों बुख्रुब जानानै बेबायदिखौ जाय बर' लिडारफ्रा हेफाजाब मदद होनो थाखाय लामा आन्दायनानै थायो। जोंनि बर' हारिनि गेजेराव लेंग्रा लेंग्रि मेगन खाना बेसेबां दं? बै बिथांमोनखौ हेफाजाब मदद होनो थाखाय नाथाय जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा लामा आन्दायनानै थायो। जोंनि आबौ आबैमोननि दिनाव, जोंनि आइ आफानि दिनाव जों खोनाबोदों, बिफा उपेन्द्र ब्रह्मआ समाजनि खामानि मावनो थाखाय, बर' हारिनि बर' दैदेनगिरि जानो थाखाय गावनि साख्रि गारनानै लिडार जानो गोनां जानाया बेसेबां दुखुनांथावना। साख्रि गाराबानो समाजा फोथाया, साख्रि गारनानै देखायाबानो रायजो राजाफ्रा गनाया। बेसेबां दुखुनांथावना। बिफा उपेन्द्र ब्रह्मआ समाजनि गेजेराव, रायजो राजाफोरनि गेजेराव 1 घन्टा 2 घन्टानि थाखाय लाख लाख थाखा गारनानै प्रग्राम बानायो। बेफोरखौ नाङा। आधा घन्टानि थाखाय, 1 घन्टानि थाखाय दुब्लिबारियावनो नङाबा बबेबा बल फिल्डआवनो गसं गसं जों रायलायगोन, माइक गंसे लानानै जों सावरायगोन, दामि दामि बक्स, दामि दामि माखासे टेबोल सियार भारा लाबोनानै आधा घन्टा 1 घन्टानि थाखाय बेफोरखौ जोंनि थाखाय गोनांथि नङा। समाजनि खामानि मावनो, सोरबा दुखिया मानसिनि खामानि मावनो थाखाय सब समाय रायजो राजाफोरनि जेंनाया सुस्रांजानांगोन। समाजनि जेंनाया सुस्रांजानायनि उनावसो लिडारा लास्ट मुभमेन्टआव, रायजो राजाफोरनि सुस्रांजानायनि उनावसो लिडारनि जेंनाया सुस्रांनांगौ। लिडारनि जेंनाया सुस्रांजायोबा बै फिसा फिसौखौ उनाव नायफिननाय नङा। बेबायदि रायजो राजाफोरनि गेजेराव बुङोमोन जाहैदों बिफा उपेन्द्र ब्रह्मआ। नाथाय जोंनि बर' लिडारफ्रा बुङो, जोंनि बर' हारिनि गेजेराव बिफा उपेन्द्र ब्रह्मनि सान्थौ, बिफा उपेन्द्र ब्रह्मनि नाजानायखौसो जों मावफुंगोन। बिफा उपेन्द्र ब्रह्मनि साननायखौ मावफुङोबा सोरबा MLA, सोरबा MCLA, सोरबा MP, सोरबा मन्थ्रि, जायनो लिडार जायो थाखो थाखो न', जायनो लिडार जायो दामि दामि गारि, नाथाय बिफा उपेन्द्र ब्रह्मआ रायजो राजाना सिगां
जेंनाया सुस्रांजानांगौ लास्टआवसो बर' लिडारनि जेंनाया सुस्रांनांगौ अब्लासो खामानिखौ मावफुंनो हागोन लिडारनि जेंनाया सुस्रांजायोबा फिसा फिसौनिखौ मावनाय नङा बेबायदि बुंनानै रायजो राजाफोरनि गेजेराव गावनि गोसो गोरबोजों बेबायदि फोरमायनो जाहैदों बिफा उपेन्द्र ब्रह्मआ बिसोर बिफा उपेन्द्र ब्रह्मनि सान्थौखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव मावफुंनो नाजायोबा नाथाय जों नुदों सोरबा एमएलए जायोबा सोरबा एमसिएलए जायोबा सोरबा एमपि एमएलए जायोबा दामि दामि गारि थाखो थाखो न' जाय आर्मि पुलिसजों बुख्रुब जानाय दावहायाव गुलि नांजानाय जायफ्रा खामानि सामानि मावनानै न'खर सलिनो हाया लोरजिया जानानै दं बैसोरखौ जोंनि बर' लिडारफ्रा सिनायोना सिनाया नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बै फारसे आथिं गैयै जाय मानसिया फारसे आथिं दं फारसे आथिं गैया साइकेल हैदों लेंग्रा लेंग्रि सालायग्रा स्कुटि साखा मोनथाम आजिखालिथ' चार्ज होग्राबो ओंखारबाय पेट्रलनिबो दङ बै लेंग्रा लेंग्रि सालायग्रा स्कुटिया बेसेबां दाम लायो सोरबा आथिं थोंसे गैयै सोरबा थाबायनो हायै बै स्कुटिनि दामा बेसेबां नाथाय सोरबा एमपि एमएलए सोरबा एमसिएलएनि फिसाला फिसाजो सोरनिबा जाथि खुरमा सोरबा लिडारनि बार्थडेखौ लाख लाख थाखा गारनानै हाबा हुखाखौ खुंनो हायोबा सोरबा लेंग्रा लेंग्रिनो मानो स्कुटि गंसे दान होनो हाया मानो दान होनो हाया साइकेलनि दामा बेसेबां जुमाय गंसेनि दामबो नङा बेनि थाखायनो सोरबा बर' लिडारखौ बेसेबां फोथायो नों आंखौ बेसेबां फोथायो गावनि अनगा रावखौबो दा फोथाय बुंदोंमोन बिखा फोरदान एक्स एन डि पिफोरनि खाथियाव रायजो राजाफोरनि खाथियाव आं खुंथायाव फैयोबा बारा सम नाङा एक्स एन डि पिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय एक्स बेल्टिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय डिआर नाम्बासारखौ उदां खालामनो थाखाय एक्स एन डि पिफोरनि केसखौ थाबैनो बोस्रांनो थाखाय बारा सम नाङा होननानै बुंनाय बाथ्राया अबेयाव गोमाखो सोरबा लिडारखौ फोथायनायनि सिगां गावखौ फोथायखांनायनि उनावसो सोरबा लिडार सोरबा दैदेनगिरिखौ फोथाया बे उननि बाथ्रा बै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आलादा रायजो सोमावसारनाय समनिफ्रायनो मोनसे स्ल'गान मोनसे दाबो सोलिगासिनो दङ बड'स अफ दा वर्ल्ड इउनाइट बुहुमनि बर'फोर खौसे जा खौसेबा थांगोन गावस्राब्ला थैगोन जोङो बयबो खौसे थानांगोन बेराफारसेथिं सोरबा बुंदों बावैसो मैया दाख्लैसो फोथाराव गसंनानै हब्रा लेक्सार होनानै थांबाय आरो हरै माने बायदिसिना जायगाफ्राव गसंहैनानै बुंबाय आरो सोमावसारनायनि दरखार गैला जेंनाया ओरैनो सुस्रांजागोन आं सोंनो लुबैयो सोमावसारालासिनो बर'फ्रा मा मोनदों सोमावसारै दिनै बिएससि मोनबाय बिटिसि मोनबाय सोमावसारसेयावबो दाबो कार्बि आंलंनि बर'फोरखौ जोङो हिल स्टेटासआव लाबोनो हायाखै जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ आं फिनै गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आङो फिनै रिपिट आइ आफानि दिनाव आबै आबैमोननि दिनाव बर' लिडार जानो थाखाय बिफा उपेन्द्र ब्रह्मआ गावनि बिमा बिफानि मिजिंखौ गावनि न'खरनि लोरबांखौ नागारनानै सरखारि साख्रिखौ नागारनानै बर' लिडार जानो गोनां जानाया बेसेबां दुखुनांथावना साख्रि गाराबानो बर' लिडार जानो हाया गावनि सरखारि साख्रिखौ नागाराबानो रायजो राजाया गनाया बै समाव बेसेबां एडभान्स रायजो राजाफ्रा लिडार जायोबा समाजनि खामानि मावनो थाखाय गावखौ समाजनि थाखाय नागारनो हानांगोन बिनि थाखायनो बिफा उपेन्द्र ब्रह्मआ समाजनि गेजेराव नैबे फंसे बाथ्राखौ बुङोमोन जाहैदों नोंथांमोननि जेंनाया सुस्रांजायोबासो लिडारनि जेंनाखौ उनाव सुस्रांनो हागोन लिडारनि जेंनाया सुस्रांजायोबा रायजो राजाफोरनि जेंनाया उनाव सुस्रांजानो थान जायो थिग दिनैनि समाव जायनो एमएलए जायो थाखो न' जायनो एमएलए जायो दामि दामि गारि जायनो एमसिएलए जायो जायनो मन्त्रि एमएलए जायो बिथांमोननि हा हु सम्पथिया थाखो सोरबा गावनि फिसाला फिसाजोनि बार्थडे गावनि बार्थडे जाथि खुरमानि सोरनिबा बंस'नि माबा मोनसे हाबानो पार्टिनो लाख लाख थाखा हेफाजाब मदद होयो नाथाय नों आंनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय लामा आन्दायनानै थायो बर' लिडारा बिनि थाखायनो बिफा उपेन्द्र ब्रह्मआ समाजनि गेजेराव बुङोमोन जाहैदों 1 घन्टा 2 घन्टानि थाखाय दामि सियार टेबोल मानो भारा लानांगौ बै सियार टेबोल भारा लायोबा सोर मोनगोन सोरबा हारसा बांगाल जुंगालासो बै सियार टेबोल भारा होग्रानि मालिक दामि बक्स दामि माखासे टेबोल सियारनि मालिकआ हारसाफोरसो बिनि थाखायनो 1 घन्टा 2 घन्टानि थाखाय रायजो राजाफ्रा अबेबा फिल्डआव अबेबा दुब्लियाव जिरायनानै गसंनानै सोरबा बर' लिडारनि बाथ्राखौ खोनासंनांगोन हेफाजाब मदद होलायनांगोन अब्लासो हारिया जौगागोन बिफा उपेन्द्र ब्रह्मआ रायजो राजाफोरनि खाथियाव गिबि
आरो जोबथा नैबे फंसे बाथ्राखौ बुङोमोन जाहैदों समाजनि जेंनाया सुस्रांग्रो जानांगोन बिनि उनावसो दैदेनगिरिनि जेंनाया सुस्रांजानांगौ दैदेनगिरिनि जेंनाया जुदि गिबि सुस्रांजायोबा रायजो राजाफोरनि जेंनाया उनाव सुस्रांजानो थान जायो बिनि थाखायनो बिफा उपेन ब्रह्मआ समाजजों गनायजानो थाखाय रायजो राजाफोरजों गनायजानो थाखाय गावनि थाखानाय सरकारि साख्रिखौ नागारनानै बर' लिडार जानो गोनां जानाया बेसेबां दुखुनांथावना बिफा उपेन ब्रह्मआ बुंनाय बाथ्राया बै फंसे फंनै बाथ्राया रायजो राजाफोरनि जेंनाया गिबि सुस्रांजानांगोन बिनि उनावसो दैदेनगिरिनि जेंनाया सुस्रांनांगौ बेथ' जोबोद गनायथाव दिनैनि समाव सोरबा MCLA MLA सोरबा MP सोरबा मन्थ्रिनि सोरबा गथ' गथाय गावनि न'खरनि बार्थडेफ्राव लाख लाख थाखा गारो गावनि जाथि खुरमानि थाखाय लाख लाख थाखा गारो नों आंनि थाखाय रावबो हेफाजाब मदद होग्रा गैया মোক যোনে যিমান গালি পাৰিব সোণ যিমানে পৰিব সিমানে সি ভটভটকৈ জ্বলি যদি গালি নাপাৰিলেহেঁতেন মই 102টা চিট নাপালো এতিয়াও যদি মোক গালি নাপাৰিলেহেঁতেন CM ৰিলিফ ফাণ্ডত 100 কোটি জমা নহ'লহেঁতেন ইমানে গালি পাৰিব অসমৰ মানুহৰ মোৰ প্ৰতি ইমান চিম্পেথি আছে যে মামাক এনে গালি পাৰিছে ময়ো 2 টকা দিম যদি গালি নাপাৰিলেহেঁতেন এই টকাখিনি নুঠিলেহেঁতেন এতিয়া লাভ হ'ব যে গোটেই টকাখিনি মই শিৱসাগৰ চৰাইদেউৰ মানুহৰ মাজত দি দিম গতিকে এই যিসকলে মোক গালি পাৰিলে তেওঁলোকক মই 2 হাত জোৰ কৰি নমস্কাৰ ধন্যবাদ কৃতজ্ঞতা জনাইছো যে আপোনালোকৰ কাৰণে এনেকে মানে নৈৰ পানী পৰা দি টকা সোমাইছে এই মাত্ৰ মোক খবৰ দিলে আৰু এজনে 3 কোটি টকা পঠাই দিছে গুজৰাটৰ পৰা মোক গালি নাপাৰিলেতো এই টকাবোৰ নাহিলে গতিকে মোক যিমানে গালি পাৰিব চিট বাঢ়িব টকা বাঢ়িব কাম বাঢ়িব সেইকাৰণে মোক গালি পাৰি থাকক তীব্ৰ ৰূপ আৰু মাটিচুৰ মুৰ্দাবাদ শ্লোগানেৰে ৰাজনৈতিক মহলত এক তীব্ৰ প্ৰতিক্ৰিয়াৰ সৃষ্টি কৰিছে বানপানীৰ লগতে এতিয়া ৰাজনৈতিক বতাহো তপ্ত হৈ পৰিছে তিৱা সমাজৰ এই কঠোৰ পদক্ষেপে চৰকাৰ আৰু প্ৰশাসনৰ বাবে এক ডাঙৰ সতৰ্কবাণী কঢ়িয়াই আনিছে এই ডাঙৰ খবৰটোৰ ওপৰত আমাৰ তীক্ষ্ণ দৃষ্টি সজাগ হৈ আছে প্ৰতিটো আপডেটৰ বাবে আমাৰ লগত সংযোগ হৈ থাকক আৰু যাতে কোনো বিজেপি নেতা যাতে ইয়াত সাহস নকৰে আমাৰ এই অঞ্চলত প্ৰৱেশ কৰিবলৈ যিয়ে ৰাজনীতি কৰিব তাকে আমি দৌৰাই দৌৰাই পিটিম নাগৰিকসকলৰ অধিকাৰ যে এজন নেতাই যি পাব্লিক ৰিপ্ৰেজেণ্টেটিভ হয় পিপলছ ৰিপ্ৰেজেণ্টেটিভ হয় সি MLA হওক সি পঞ্চায়তৰ কোনোবা প্ৰেচিডেণ্টে হওক MP হওক বা কোনোবা CA হওক প্ৰাইম মিনিষ্টাৰে হওক তেখেতৰ কাম কৰাবিলাক এনালাইচিছ কৰা ডিছকাশ্যন কৰা আৰু ক্ৰিটিচিজম কৰা সেইটো আমাৰ এটা পাৰ্ট হয় গতিকে BTCত যিবিলাক কাম কাজ তেখেতে কৰি আছে পাব্লিকলি যিবিলাক তেখেতৰ আঁচনি বা তেখেতৰ যিবিলাক কথা কোৱা সেইবিলাক মানুহবিলাকে সহ্য কৰিব পৰা নাই আৰু সেই কথাবিলাক তেখেতে হয়তো বহুত সময়ত ভাবিছে যে মই এটা এণ্টি ৰ'ল লৈ আছোঁ সেইকাৰণে তেখেতৰ মানে অসুবিধা হৈছে